เอ้ยกูดูสิคือเลยไม่หมดเลยBella sau bài dương nè hả bài Bella sau nè Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय नै जोंहा मागोनि 1 तारिखआव आइटान फुजा खुलुमनो थांनो ओंखारदों ओमफ्राय जोङो दायो गासिबो थांगासिनो बाजै आदामोन ओमफ्राय आब'मोन थांगासिनो दङ जोंहा गासैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा स' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ जोबजासिम Zagen sana matai nengku sana ni lose me gona bahaya madaya बेयावबो गिदिरानो एसे देग्लाय एसे गिदिरसिन जादों नै लोगोफोर नायदो नै मोनसिगोन लोगोफोर जौगा मागान गुरनायानो दायो नैबेयाव जोङो गय फाथै ओमफ्राय धुप ओमफ्राय आलारि बाथि लानो नागिरदों खुलुमनो थाखाय नैबे दैमाखौ लालि दैमा होनो लोगोफोर दायो जोङो फुजानि प्रसादखौ जानोसै जोंहा आदानि फिसाजोनो आसान संख' लांनोसै जोङो जराथा फुजा जोबोगोन नोंसोराबो लाखाना दोन Geras lakukan
दायो जाफुंजानो तामानि आसान बायबाय। Đây nào fैदो लोगोफोर नायदो नै नालाय मेसिनजोंसो खारदों ini आङो दायो न'आव मेथाइ एसे बायनानै लांफानोसै। गुगुनि केकखौ मोनसे जाखांबाय आरो नै मोनसे जाबाव नायदो बाजैयाबो लाबोबाय गोथाव मोननानै परताबो जाखांबावबायसो इयो बाजैया आरो नै टेक्लियाबो थिगसो जादों दहायनिफ्राय जोङो दायो न'आव थांफिनसिगोन लोगोफोर सफैबाय जोङो दा तिनालियाव बाजै लानि न' सफैबाय ओमफ्राय जोङो दा फिथा जालांसै आरोना बिबारा जि मोजां बारना दङ ओइ खाना मा खालामदों नोंहालाय अन्थाइ बाजाबखादोनो इदिखौ माबा मोनसेबो होनबावोमोन मा होनोमोनलाय मोनामदारि मोनामदारिबो होनो नै इदिखौ नै अन्थाइ बाजाबबो होनो ओहो मैया फैदोंमोन ओमफ्राय दिनै फैगोन ना फैयाथाय Mam tadi ya? Iya, ya nalenkhor, sibing, gur, ata lo deh. Saleng aja. Abos itu paling di kalau. Jangan lah, udah ya bare.
आब' प्रियायासो बानायबावदोनो सोर एक्सन आब' प्रिया सोर आब' प्रिया गोथाव जाथारा आं गोथाव मोनाखै दुगालायबाव